ब्लकनि सिङाव थानाय वख'ग डिसिबिआरनि दाब दाब जायगायावहाय दिनै मडेल अंगनबादि मिरु लुफुंनायनि खन्थाइ खाम्फा गायसनबाय। आंनि 30 नं क'क्राझार जि बियाब बेवहाय लुफुंजानो गोनां जि मडेल अंगनबादि सेन्टार दङ दिनै आङो गासै 8था बावहाय लुफुंनायनि थाखाय जि खुन्थिया गायसननाय हाबाफारि बे हाबाफारिखौ दिनै मावफुंनानै लादों आरो बिनि अनगायैबो आसाम दर्शननिफ्राय मोनसे बाथौ थानसालि लुफुंनाय आरो बिनि अनगायै गंसे गोदानै लुफुंजानाय जे एमइ स्कुल दाउलाबारि एमइ स्कुल बेखौ बेखेवनाय बेबायदि गासै मोन 10था जे हाबाफारि बे हाबाफारिखौ आङो दायो रायजो राजानि मददजों आरो डिपार्टमेन्टनि अफिसारफोरखौ लाफानानै बे हाबाफारिखौ मावफुंगासिनो दं। गाहायै जे मडेल अंगनबादि सेन्टार बे मडेल अंगनबादि सेन्टारा जाहाथे बिमा रावजों सोलोंथाइ लानायखौ जाहाथे थुलुंगा होयो बिनि थाखाय आसाम सरकारा जि हाबाफारि लादों आरो रुलिं पार्टिनि एमएलए हिसाबै जोङो बांसिनै बे स्कपखौ मोन्दों। बिनि थाखाय आङो मानगोनां आसामनि गिबि मन्थ्रि बिथांखौ आङो साबायखर बावदों, डिपार्टमेन्टनि मिनिस्टार बिथांखौ साबायखर बावदों। जोंनि बियाबावबो जे मडेल अंगनबादि लुफुंनायनि थाखाय खाबु होनायनि थाखाय जों मिजिंथिदों जे बे मडेल अंगनबादि सेन्टाराव उन्दै उन्दै बैसोनि जे गथ'साफ्रा बेवहाय जे फरायजेननो फैगोन अ आ क ख होननानै सोलोंजेननो फैगोन आरो बेयाव फैबाय थायोबा जाहाथे बिथांमोना खाथिनि जिथु एलपि स्कुल गुदि फरायसालि बेवहाय मुं थिसननो थाखाय बिथांमोना गोसो जागोन। दा बेनिखायनो आसाम सरकारा बुंदों हानायसेबां जे मडेल अंगनबादि सेन्टारखौ गुदि फरायसालिजों साखाथियावनो लुनांगौ जाहाथे बिसोरो मोनसे थासारिखौ मोनो। बाहाय जुदि बोसोरसे बिसोरो थांलाय फैलाय खालामोबा बोसोरसेनि उनाव खाथिनि गुदि फरायसालियाव मुं थिसनोब्ला अब्ला बिसोरो गोरलैयैनो बेवहाय थाखोसेयाव थांलाय फैलाय खालामनो हागोन। बेवहाय गाबनाय नङा, बेवहाय फैनो बानाय जानाय नङा। दा बेनि थाखाय बिथांमोना बेबायदि बिथोन होदोंमोन आरो बे लेखायैनो फ्राय आङो आंनि समस्थियाव जेसेबां मडेल अंगनबादि सेन्टार मोनबोदों बेखौ गासैखौबो गुदि फरायसालिनि लांगोनायावनो गायसननो थाखाय नाजादों। मोनसे मोननै टाउनफ्राव बहाबा एडजास्ट जायाखै बे आलादा बाथ्रा, खिन्थु बांसिनखौनो जों बेबायदि खालामनो थाखाय नाजादों। दा बेनि थाखाय आं सानो जे रायजो राजाफ्रा जे फसंथानखौ मोनबाय बे फसंथानखौ जोथोन लानांगौ। दिनै नुनो मोनदों जे जोंनि गुदि फरायसालिफ्राव फरायसानि जे अनजिमा बे अनजिमाया खमायलांगासिनो दङ। दा बेनिखायनो जों जाहाथे गुन गोनां सोलोंथाइखौ जोंनि अंगनबादि सेन्टाराव जोंनि गुदि फरायसालियाव जाहाथे मोनो बेनि थाखाय फोरोंगिरिफोरखौ जाहाथे जोंनि रायजो राजाफ्रा जोंनि गामिनि दैदेनगिरिफ्रा जाहाथे मदद खालामो बेनि थाखायबो जों खावलायबोदों। गुबुन जायगायाव लुफुंबावनो गोनां दं गासै एबार जोङो 40 गं जों मोनगोन। दायो बिनि 20 गङा जोंहा एप्रुभ जानानै फैबाय कमिटिया आरो बे एप्रुभ जानायखौ जोङो दिनैनिफ्राय जोङो जागायदों। गासै आंनि समस्थियाव 40 गं एबार गोदानै मडेल अंगनबादि लुफुंजागोन।